खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय नै जों दायो क'क्राझाराव दंफैयो जाबाय साननैसो गावनि एसे पार्सनेल खामानिनि थाखाय फैदोंमोन ओमफ्राय दिनै आङो नोंथांमोननो क'क्राझारनि बाजारखौ एसे देखायनो सानदों क'क्राझाराव फैयोब्ला बाजाराव थाङालासिनो थानाय जाया माने मैगं थाइगंनि बाजारखौ होनदों आरोना मैगं थाइगंआ ओरैबायदि माबा माबि मोनोना माने एम्फौनिफ्राय लानानै गासैखौबो मोनजोबो माने गासैखौबो जाजोबनो लुगैयो खिन्थु सानसेयावनो बबाव जानो हानो ओमफ्राय आइमोनाबो पापामोनाबो फैबाथाय माने क'क्राझारनिफ्राय मैगं हायोबा लाबोफा बिदि होनगुलायो आरोना ओमफ्राय दा जों सानैजोंनो थांसै फंबायबो दङ खिन्थु फंबाया गावनि खामानियाव दंहैयो थ' जों सानैया ओंखारलांनोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय आं दिनै नै आइमोना जेब्ला जुलाइआवहाय मुम्बाइआव थांदोंमोन बे समावहाय नै गानग्रा लाबोदोंमोन आरोना कुर्ता ओमफ्राय दिनै बेखौनो गानबाय बिराद मान्थ जाबाय गाननो मोनखायाखैमोन बेरायनायबो जाया नालाय ओंखायनो दिनै चान्सआवनो गानसै होननानै गानबाय आरो ने सिखारदो थ' थांसै ओमफ्राय जोङो नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय नै मोखाङा सेस थाम्फैनि ओरैबायदि थाम्फै दङ ना थाम्फै गोजा जाजोब्बाय आरो दायो मारै गागोन माला गागोनथाय बाथारो आं बे थाम्फैनि दागोखौ थ' नोंथांमोना नायलांबाय थादो दे फार्स्टआवनो आइनाव थांसै ओमफ्राय माबायाव हाबग्रोनोसै एटिएमाव हाबग्रोनोसै मोनाखैलै फैसायानो गैया मालिकानो थांसैमोन जों फैनायाव बे मोनसे दखानाव आङो हाउस कट मोननांगौ दं फिनदों नालाय फिसा जानायखौ ओमफ्राय दा गोदान सफैबा लांदो बायदि होनदों नालाय कट लायनो थांनो नागिरदोंमोन आरोखि ए आइनि दखाना आलदा जाथारबाय माथो साबसिन जाबाय फुजा अफार सोलिगासिनो नै मालाय आब' मारै दङ मा इउटिउबार जानानै दादा मा देखायो नायजोबदो बयबो आं ब्लाउससो नायनो फैदों ब्लाउस माबा एसे माबा ओरैनो दस्रा ब्लाउस गैया जोंनाव मा टाइपनि नै दख'नाफ्रा नै बिबार लफाय सानसालि बेयाव दंजोबो ना बयनोबो दा बेखौल' नांगौ नैबे बेफोर ब्लाउसआ बिराद सोलिदों आरो दा थारमाने बिराद मोजां फिटिं जाजोबो ना बियो माबा मोजां जायो माने माबा दख'नानि सिङाव गाननो मोजां दा गोजां बोथोरावबो गाननो मोजां जागोन आरो मोदोमाव नांथाबनानै थायो नालाय बेफोर कालारफ्रा मोजांथ' आरो मेरला दं दाख्लै माने 150 पिस सफैदोंमोन नालाय नायग्रोनोसै बैफोर ब्लाउसआलाय बैफोरो गैया बे माने माबाया मा होनो प्रिन्टेड गैया ने प्रिन्टेड बेबायदि गैया प्रिन्टेड गैया निदिखौनो गांसे लांनोसै आङो गाननो बेखौनो बिराद मोजां बिराद मोजां मोनगोन नोङो ओइ फैथ'लाय फैथ'लायनो एजों खेबना होनांगोन ना गुफुराव मोजांथार मानसिखौ आरो साफासिन नुबावो गुफुरजों मिथिबाय नोंनोथ' सब कालारानो जायो गासिबो कालार दङ दंनायालाय गुफुरानो मिलायजोबो गासिबो दख'नाजों ब्लेकआबो मिलायो सोलायबा मोजां मोजां दा गासिखौबो लांनो होनबा होग्राया होगोन ना होआथाय होग्राया जाबायलै खेबला
बिदि बाहायोब्रा बियो खेबनानै होनो मोजां मोना बियो केमेराजोंसो खेबनानै मोजां खेबनानै रोंमारा बे फनजों बेबो मोजां नै नायदो नोंथांमोना दख'नाफोरखौ बेयाव गासिबो सिम्पोला दङ आरो दख'नाफोरखौ बेबायदि नुयोब्लाना आयु जि लानो लुगैखायोना आङो माने गासिखौबो थिखोजोबनानै लाबोनो लुगैदोंमोन आं खिन्थु लानाय जायासै उनावहाय फिन खेबसे थाङोब्ला लानोसै आरोना टुपि नांगौबा हौवाफोरनो बेफोर मानि आइ बेफोरो बियो माबा सिजौनि सिजौ सिजौनि दख'ना बियो बेहाय दंजोबो सिजौनि बिबार लफायफोरनि दख'नाया बाव दंजोबो आरोखि गासिबो देखायनो हाला नालाय बेयाव नागिरबा मोनगोन आरो गासिबो दंजोबखायो बेहाय फैबानो मोनजोबगोन बयबो मिन्थिखायोना जिजिरि दख'ना दखानखौ इन्दिनि आइटेम आं नुदोंमोन इउटुबावहाय बेसेबांनि बे आं मोजां नुथारदों नै राजा मोजांथारमोनलै मा खालामबावनो आयै मोजांथार नै जि मोजां लांफैनो हागोन बयबो मोजांथार बेबो मोजां इन्दिनिखौ आरो जि ओरैनो मोजां नुखायो प्लेनबाबो मोजां नुयो सिरिसो थाखादों बे खनाजोंसो थांखादों नै बारायबायनो ना बेनिफ्रायनो बारायबाय आं ओरैजाय देखायहरनोसै नै गोलावसिन जाबाय अनलाइनबो अर्डार लाखायो आया नाम्बारा बैनो दा बैहाय होनायानो आरो आं होगोन दे नाम्बारखौ डिसक्रिपसन बक्सआवहाय आं लानानै नायनि र' बेसेबां आइ बेफोरो 1800 आगरफोरखौ मोजां नुदों कालाराबो मोजांथार जोमग्राया मोजां कालार दंथारो बे थारमाने आगोलावनो ओंखारनाय ना नैबे डिजाइना एसे बावाखै ओंखारनाया फसायजायो नै नों लानायानो दा लानायाबो मोजांथ' मोजां नुदों बे ओमफ्राय बेसेबां बेयो 500 हरो 500 मोजां कालार आलदा दं मेरला कालार दङ नै गोथां ओमफ्राय बडि कालार बे कालारखौबो मोजां नुयो मोजां नुदों खालि कालार मा कालार होनांगौथाय मा होनगोनथाय इउनिक आरो कालारा एसे मोजां नुदों लाबाय ब्लाउसखौ नङा जोमग्रा होनो नामा आंना माबा दखानाव फैबाथाय दखानखौनो थिखोजोबनो जायो बयबो बिदिनो जायो दा आरो हाबा सिजन फैदोंना मानसि बुरजा जाथारसिगोन ना दा नै हौवाफोरनि कटआ गोजाना नै बिदि अल बडि दख'ना लांदों दासो अल बडि दख'ना नै हिनजाव गोदान जागोनफ्रा बे बोसोरनि हिनजाव गोदान जागोनफ्रा लांफैदो नोंथांमोना अनलाइनबो अर्डार खालामनानै लानो हागोन आरो फैनानैबो लांनो हागोन ओमफ्राय आंबो ओंखारबोबाय दायो जोङो थांगासिनो दङ बाजार खालामनो थाखाय बौ बाजारावहाय बौ बाजार माइकि बाजार मा होनो बेहायनो थांनोसै फ्लाइअभारथिंजाय फैदों जोङो दा गारि गाखिर बुस्थु लैयो हा आरो बाजारावनो लाबोसै
시간없으나 बावबायब्रा बियो बेयाव लाखिनानै आरामना एरि फानोमोन ना ओहो फाना बेयाव आगोलावसो ओइ दै क'क्राझार फैया फैयानो बावलायलांबायजोब्बाय नोङो मोनखानाय नङा जोङो लाखिनो बिसिदों या आइ नो नों जुदि थाबायनो कम्फर्टेबल बा नै मालाय बेहाय डेक'रेसन माबानि माबा माबि मोनो बेहायनो जायो नै बाजारा फिसा फिसानो खिन्थु मैगं बिराद मोनो आरोना जायगासो गैया पार्किंनि थाखाय बैहाय दोनजागोन नामा मानो दोनदोंथ' नै नै ट्रेन्सआ बेहायनो दङ Oh. Jayakai, ada gizi? Gue menurut gue. Nah, gue setelah ini. ओमफ्राय जोङो बबाजारनिफ्राय फैबाय ओमफ्राय नै दायो फ्लाइअभारनि बे बाजाराव दंफैयो आरोना राजाया बेहाय चिकेन लानो थांदों आं गारियाव नेगासिनो आरो बेखौ बेहायबो जायो ओमफ्राय आं दिनै बाजारावहाय जि नागिरहैदोंमोन बेखौ मोनाखिसै गोसोआव दुखु मोनबाय आरोना माने आङो मैथा बांगाल नागिरहैदोंमोन खारै जानो थाखाय नाजोंहाय ओमफ्राय मोनासै आरो माने बे बोसोराव आङो खनसेल' मैथा बांगाल मोनजाबाय ओमफ्राय मोनजायाखिसैनो सानदोंमोन क'क्राझारावथ' मेरला मैगं थाइगं मोनो ओंखायनो मैथा बांगालखौबो मोनगोन होननानै खिन्थु गैया दिनै लागावनो गैयामोन आंनि थ' गैया मोनाखिसै आरो ओमफ्राय दा नै बे बेदर लायनो थांबाय बेखौनो आलुजोंनो संसै आरो दा ओमफ्रायथ' गैया ओमफ्राय नायनोसै न'आवहाय गाबोनफोर थांनाय जायो ना जाया रुमाव सफैबाय जोङो दा ओमफ्राय नै सासेनो साहा फुदुंनांगौनो साहा फुदुंसै ओमफ्राय बिनि उनावहाय संलायनोसै ओंखाम ओंख्रि सानफ्रोमबोनि खामानि बेनोसै दा बेखौनो साहाखौ बानायग्रोनोसै ओमफ्राय संनाय खावनायखौ मावनोसै आरो लोंदो जाग्रा होआसै आङो दा ओंखाम जानो हानाय नङाना नै आंबो लोंसै इसे दा सफैबाय ओमफ्राय फुटबल नायगासिनो ओमफ्राय नै संगासिनो चिकेना जानोसैयानो ओंखामखौ संखांबाय बेहाय दहाय साननैसो दङ मैथा बिबार ओमफ्राय मैथा बिलाइ एसे दङ बिनि बाथोन बानायदोंमोन दुन्दिया बे गैयाबा गोजां बोथोराव ओंख्रि जानाय बायदिखौनो मोना जानोसै नै मैथा बाथोन ओमफ्राय दहायनि फान्थाव आलु ओमफ्राय नैबे दाउ आलु टमेट' ओंखाम जाखांबाय जोङो ओंख्रिखौ बिसोर गोथाव मोनदों होनदों आंबो गोथाव मोनदों मोननाया मा होनो दहाय होननायालाय गोथाव संबाय नोङो जाथारबाय दे होननानै सोला सोला जागुलायदों सानैबो ओमफ्राय जाखांनानै दा दसे जिरायनानैसो उन्दुनोसै आरोना ओमफ्राय भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला ओमफ्राय माने गेजेर गेजेर बुङो दे नै ओमफ्राय भिडिअ थानो थिनबा थाया ओमफ्राय गेजेर गेजेर बुंना हरबाय थायो आंखौ नाय एलाय ओमफ्राय भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला ओमफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनगोन गुबुन मोनसे ब्लगावहाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय